नोंथांनि फिसाजोआ बै सेंग्राखौ मोननो हानाया एसेबां गोरलै नङा। नाथाय आं अब्लाबो बेनि थाखाय मोनसेल' राहा नुहरनाय जादों। मा राहा बाबा? अन्नानै नों बाबाया थाबै फोरमायदो। आंहा सासेल' फिसाजो बाबा। बे गैयाब्ला आंनि न'खरा आलाय सिलाय जागोन। बेयो बे सेंग्रानि थाखायनो जोबोर फाग्लि। मिथिया बे गथ'नाव सोरनि नोजोर नांखोथाय। मालाय बे हौवानो आंनि फिसाजोखौ नाङानो बाबा। बेखायनो मोजां राहा नागिरनानै नों बाबानिसिम फैनाय जादों। नों जेबो जिंगासिनो नाङा। नोंथांनि फिसाजोआ बै सेंग्रानि सिगाङाव महर सोलायनासो थांनांगोन। अब्लासो बे सेंग्राया बेखौ अनसायगोन। मा? महर सोलायनो? नाथाय सोरनि? बियो बोरै जाथावना? बिनि गुबै महरा बोरै सोलायनांगौ जाखो? बोरै सोलायलाबायनांगौ जाखो बाबा? नों जेबो सिन्था खालामनो नाङा। बे थाबिसजोंनो बियो महर सोलायनो हागोन। खालि बै नियमफोरखौ फालिनो नांगोन। जेब्ला बे ताबिजखौ गानो अब्ला बै सुबुङा दुगैनाय समाव बेखौ खुनानै दोननांगोन। आरो बेनिफ्राय गोरासिन नियमा जादों सानफ्रोमबो लेट्रिन टयलेटफोराव थांनाय समाव बे ताबिजखौ गाननानै लायोब्ला बे ताबिजनि गुना गैया जालांगोन। नोंथांनि फिसाजोआ बे नियमफोरखौ फालियोब्लासो महर सोलायनो हागोन। दे बाबा, नों जेबो सिन्था खालामनो नाङा। आंनो ताबिजखौल' हरदो। ओमफ्राय बाबा, रांखौ बेसेबां? नों जेबो सिन्था खालामनाङा। आंनो ताबिजखौल' हरदो। ओमफ्राय बाबा, रांखौ बेसेबां लागोन? फिसा, ओंखाय नोंसोर आंनो 100था मोसौ दान होफैनो नांगोन। बेबो 1 दानाव मासेहै। जुदि नोंसोर बे मोसौखौ 1 दानाव मासेयै रेगुलार होफैनाय जाया बा बावनानै थायो अब्ला बे ताबिजआ हारसिंनो खामानि होयि जालांगोन। अब्ला बे बिथिङाव आंबो जेबो खालामनो हानाय नङा। नोंसोर बे खामानिखौ दाननि मोनफ्रोमबो अमाबैसा तिथियाव होफैथारनांगोन। बेयो बेनि बयनिख्रुइ देरसिन नियम। बेखौ नोंसोर फालिलांनो नांगोन। बाबा, 100था? मोनफ्रोमबो दानावनो होफैनांगोन नामा? जुदि हाया अब्ला महर सोलायनाय सान्थौखौ बावगार। ओहो बाबा, नङा बाबा नङा। जों होफैथारगोन। बेवहाय जेबो जिंगासिनांगौ थानाय नङा। नों खालि जोंनो ताबिजखौल' हरग्रोदो। जों नियमखौ फालिगोन दे बाबा। नायलाय, आं दौरि नंलिया। दिनैनिफ्राय आं बिबारसो जाबाय। आरो बे खेबाव अनसाया आंनि जानायनिफ्राय रावबो होबथानो हानाय नंला। आयौ फिसा, बेथ' नंगौ। नाथाय आं नोंखौ आंनि सिगांनि दौरि फिसानि महराव बोरै नुनो मोनबावनो फिसा? नोंदि दा गुबुननि महरावसो सोलायबाय। थोद आयै, नों मानो जिंगासिदों? तान्त्रिक बाबाया बुंखायाखै होनबा? दुगैनाय समाव आरो खिनाय समाव, हासुनाय समाव बे ताबिजखौ खुना दोननांगौ होनबालाय माथो? नों आंखौ बे ताबिजखौ गानाब्लानो सिगांनि महराव नुफिनखागोन ना? नोंहा बेखौनो गाबनो ओंखारस्रालायबाय ओमफ्राय? जाम्बिनो। औ, आइ नोंनि सिमां मिजिंनिख्रुइ देरसिन जेबो जानो हाया। औ दे, हराबो थौबाय, उन्दुनोसै थौ। गाबोन सावरायफिनसै। ओरैनोबा आंहा रनसायखौ गोसोखांनाया बारा जाथारबाय। बे नङाब्ला थांनानै थानो हानाय नंला बायदि मोनबाय आं। हामा आइ बिदि बुंनो। बे नङाब्लाबो जोंलाय माथो? जोंनि थाखायसो नों बे बुहुमखौ नुदों। जोंनि खोथाखौसो साननांगौ ना नों आइ? औ जाबाय दे, उन्दुनोसै थौ।
मैखुन बे आरो बेनि सिगाङाव मासेबां समायना सिख्ला सोर बेलाय आं एसे खाथियाव थांना नायहैनि सोर सिख्ला बेयो मासे समायनाथार नुहुरदों सिख्ला आरो एसेबां हर गेजेराव सोर सिख्लाया आंखौ नायहरखो सोर बेलाय आरो मा खालामनो फैदों बे राव हरनि आं ओइ जारौ सोर नों बे जाहारबारियाव मा नागिरदों बियो आंखौ नुबाय नामा ना सोरखौबा राव होदों आयु मोदायसो जाखो ना माखो बेलाय गिलायलांबायसोहाय आं जारौ नोंखौनो बुंदों आं बेवहाय फै गिनो नाङा आयु आंखौसो बुंमारदों बे आयु गिलायलांबायहाय आं मानो फैफ्लांखो होनबा आं बेहाय सोरबा फुटब्लाबो आंखौ नायफिनहर आंखौ अनसायहर बेयाव मानो फैफ्लांखो आं माबा जोंखांनाय नुहुरस्रानायखाय सोरनिबा न'सा सानदोंमोन आं जेबो दाखालाम जोंनि बासआ लामा ब्लक जानायनि थाखाय बै लामायाव थाथ'नो गोनां जादों आंजों फैफानाय लोगोफोरा बासआव उन्दुना दं आं सोरबा मानसि न'खर दं साननासो बेसिम फरसा नुहुरनायखाय फैनाय जादोंमोन मोदायजो आंखौ जेबो दाखालाम धात जाम्बि नों आंखौ मानो गिखो आं बे हालामनि जादु गोनां मैखुन रानि बुं नोंनि समस्याफोरा मा समस्या माने आं बुजियासै जारौ नों दिनै आंखौ बे समाव लोगो मोननो हानायनि ओंथियानो जादों नोंहा गिदिर खैफोद फैगासिनो जायनि थाखाय अबङा नोंनो लामा दिन्थिदों बुजिदों दा जारौ आं बारसे जादु रानि मैखुन नोंनि मोखाङाव नायना आं नुबाय नोंनि उनथिं जाय नोंनि आंगो लोगोआनो खैसार सादों जायखौ नों जेबो हमदां हायाखै नों मा फोरमायनो सानदों बुं नोंनि मुङा मा आंनि मुङा बिबारि मोजां मुं बिबारि नों जायनि थाखाय गोसो लोरबांथि मोनदों बेखौ थाबै फोसाबना लायाब्ला आरो बे लोरबांथिया बांसिन बांगोन आंनि गोसोआ सप्तासे जाबाय माबा मोनसे गोमानाय मोनगासिनो आरो जेब्लायबो खंख्ला मोनखाङो बेनोथ' गुबै बाथ्रा अबङा नोंखौ हेफाजाब होनो थिननायनि बिथोन बायदियै आं नोंखौ हेफाजाब होगोन जारौ आरो फिन खेबसेबाव नोंनि कपि ओंखारनो थांगासिनो जाय नोंनि बाहागोखौ सेना लानो थाखाय गोख्रों नाजाथाबगासिनो दङ आं जेबो बुजिनानै मोनासै कपि माने नों दा जेबो बुजिस्लाबनाय नङा मानोना नों बेखौ सिमाङावबो सानफेराखै जिहेथु नों बेखौ बुजिस्लाबाखै नाथाय नों जेबो जिंगासिनांगौ गैया खालि नों बे मैखुनखौ नोंनि मोदोमाव गाननानै ला अब्लानो बै सुथुरखौ नों गावनो मिथिहागोन आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि नों जेब्ला खैफोदाव गोग्लैगोन अब्ला बे मैखुन फिसाखौ खनसे खुलुम अब्लानो बे मैखुना नोंजों रायज्लायगोन बिबार नों जेबो जिंगासिनो नाङा जादुआरि मैखुन बेनि थाखाय साबायखर दे आंहाबो गोमोरनायनि सम जाबाय दे होनब्ला आं थांनोसै मैखुन रानि बे हिन्जावा आंखौ खर' गरम खालामहरबाय थाग्रा जाबायलै बिबारनि फारसे जेबो खौरां होनो नागिरा फारसेथिं गावहासो माबा जानला मेला खोथा बुंलाबायो बुरबगा साला बा रनसाय नों आंनि कलखौ दानना हरलायदोंना नोंखौ ओरैनो नागार आं नों बिबारनि एसेबां फाग्लाना दिनै आं बिबारनि जायगाखौ लागोन मबाइलाव SMS हरना दोनहरनि आंनि फनखौ दानदोंना नोङो बिबारा न'आव फैबाय होनबासो हरफिनखागोन बियो मा SMS हरखो ददियालाय बिबारा फैफिनबाय नामा मा बिबारा फैफिनबाय मानो कल दानना हरलायदो नों मोजां बाथ्रा खोन्थानो हरनायखाय मा बिबारा रुमाव फैफिनबाय मा बिबारा फैफिनबाय होननायखाय कल खालामफिनलायदों नामा अब्ला नों थगायदोंसो बिबारा न'आव फैफिनबाय होनना थगायाखै फटियाब्ला रुमसिम फैनानै नायफै जाम्बा ड्राइभार आदै बासआ खारफिनसिगोन दा
खाफाला मोजां गासै ब्लक लामाखौ मोजां खालामजोब्बायनो। मानो गाबखो फिसा नों मा जादों? जेबो नङा आयै फिसा, मैया नोमफानो खिन्थाहरदोंमोन आं। नोमफाया बुंदों मानो न'आव फैनो लुबैखो बेलाय? एगजाम फैथारसिगोन मानो फैफिननो सानखो बेलाय होनदों। 6 सप्तासो थानासो थांफिनगोन आं आयै। दे मोजां फराय आइ, सहराव मोजां कलेजाव फरायनो होननानै दोनहरबाय फिसाखौ बिफायाबो। ओरैनोबा नायल' जाल' सासेल' सना बादिखा। आंथ' बाजाखादोंमोन बेबायदि गुबुन जायगायाव गोजानद्राय थां फिसा, एसे फ्रेस जाहैग्रोदो। औ जागोन दे आयै।